1, 2, 3, start, go! Wow! हमनायावबा बिराद इन्टारेस्टिं आरोना आं हारसिं अहा जानोसै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैयो सानसेनि गेजेराव नखरनि मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर माने गोदानै हाबसननानै नायदोंब्ला चेनेलावहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय बिराद गगा मोनदों लोगोफोर राज फुजाया दुर्गा फुजाया गाबोननो लोगोफोर गाबोननो दुर्गा फुजा नै आंनि देहायाव अबस्था गैया ना गुरनो थांनानै लोगोफोर दाखालि ना गुरनाय भिडिअ दंमोन बेखौबो माने आं मैयानि गेजेराव होनोनो हायासै ओमफ्राय दिनैसो माने होसिगोन आरोना लोगोफोर दाखालि ना गुरनो थांनानै ओरैबायसा गगा बुंनाङा आरो लोगोफोर सान्दुं गोसायाव ना गुरनो थांनानै गरम गरम माने दै गुसुजों दुगैफैबाय ओमफ्राय लोगोसे आरो दै गुसु गोलाबो लोंफैबायना ओरैबायसा देहाखौ बिराद खस्थ' मोनदों आरोना ओमफ्राय लोगोसे माने आंजों लोगोसे माने बोरायाबो इसे जास्रोदो आरो ओमफ्राय लोगोसे बाबु गेदेराबो जास्रोदो बाबु गेदेरा एग्जामा मैया जोबनायखायसो जोबनाय नङाबाथ' बिराद खस्थ' मोनगौमोन गथ'आबो बेसेरा ओमफ्राय बिराद माने टेनसन आरोना लोगोफोर माने दुर्गा फुजाया गाबोननो नालाय नायनो मोनगोन ना मोना बेखौसो सिन्था आरो ओमफ्राय अब्लाबो माने टेब्लेट जानानै हामगोन ना हामा बेसे हामो नायनोसै र' लोगोफोर थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै बालु सान्दुं हाथाबो लांफालायदोंमोन आं नै आथुर बिथुर गुरना फैबाय फै नाखौ देखायनो गोसो मोनदों सिदाखौबो होआ आरो नोङो होदोलै फैबाय थायो नङा थांनो गुसु लायना फैग्रो बिराद गरमथार थां दा दै गांबोबाय ख्लाब ख्लाबनो सान्दुंआव बैथासो गोसाना नाखौ दा लखबगोन आं दै थंगासे गुसु लोंना लाग्रोनोसै बिराद दै गांनाय मोनदों नाखौथ' मोनबोदोंमोनहाय लोगोफोर माबा बोराय जायै गोजासो बोराया आंना ना सिंबो जाया ना गोरिबो जाया ओमफ्राय ना सें गोरिल' नायानो बोरायनि ना जेबो ना मोनबाखै 1, 2, 3 start go wow नै बरिया मोनबायलै लोगोफोर गोसोम जालायनाय दांना बाबा नोङो ना दांना नाबा खावसे जावैना दोननोसै लोगोफोर नाखौथ' आं हारसिं एसेबां जानो हायाना फिसालायाबो जाया ओमफ्राय बोरायाबो जाया ना सिंखौ ओंखायनो जावैनानै ख्रेब ख्रेब जाबाय थानोसै हारसिंनो आं हारसिं अहा जानोसै लोगोफोर खबाइसे लाबोबाय बोरायाबो जाया फिसालाफोराबो जाया 1, 2 खबाइसेखौ आंनो हारसिं जाजोबनोसै बोरायाबो जाया फिसालायाबो जाया नालाय आंना गगाया मुलि जायाबा हामादेहाय लोगोफोर जै जाबाथाय माने गोसाथार जाथारो आरोना ओमफ्राय आङो दासो माने टेब्लेट जाना लाबाय आरो थाब हामनाय बायदि फुजाया माने सफैथारबायना लोगोफोर समबारैनो लोगोसे माने दुखुबो मानो होनबाथाय गगा मोनदोंना लोगोफोर दा माने बांद्राय हेपिबो नङा आंना देहाया मोजां नङा नालाय हेपि नङा आरोना नै दाखालि ना गुरनायखौनो माने आङो जायाखैमोन लोगोफोर जावैना दोन्दोंमोन ओमफ्राय बेखौनो माने माजों संनाय जायो नायनोसै र' नै सें फिसा बोरायाबो जाया फिसाफोराबो जाया हारसिंसो जागोन बालांसि दं फिसाथार आरोहाय लोगोफोर नै गिदिरबो नङा फिसाबो नङा माबार सायना लाबाय लोगोफोर नायाबो माने ओरैबायसा खिस्रि खाबानि आरोना गोरलै माने आइ गैथारा आरो सायबाबो खर'आल' ज्राव आरो ओमफ्राय नै खर'खौ आङो गारजोब्बाय लोगोफोर आं माने ना सेंनि खर'खौ जानो मोजां मोना नालाय खर'खौ हाख्लाब गारजोब्बाय आं नै ओमफ्राय हमनायावबा गुरनायावबा बिराद इन्टारेस्टिं आरोना हमनाय समाव बेनिफ्राय जेब्ला सायनाय ना बे सायनाय समाव ओरैबायसा माने थाब जाया ओरैबायसा रागाबो जायो माब्लाबा ज्रावबो गारहरनो गोसो जायो आङो ओमफ्राय लोगोफोर गगाबो मोनदों नालाय लोगोफोर आङो माने जेबो मैगं मैलाजों संला आङो नै बे नारजिजोंनो संनोसै आरोना
बे नारजिजोंनो फुदुंसै आरो माथो नारजि जाबाथाय गगा मोननायफोराबो एसे रुंग'योनो ओंखायनो माने नारजिजोंनो ना सेंजों फुदुंना जानोसै आं बोरायाबो जाया नालाय जिहेथु ओमफ्राय बोरायनो मा संनाय जायो ओमफ्राय फिसालानि थाखाय मा संनाय जायो दायो आंनि हारसिंनि थाखायल' आरोना बोरायाबो ना सें जाखाया आगोलनो माने भिडिअ खोन्थाखादोंमोन आं ना सें गोरि जाया आरो होननानै मानि कारनाव जाया बेखौबो आं माने बांद्राय मिथिया मा कारनाव जाया ओमफ्राय दायो संहोलांबाय थानोसै र' नारजिजोंनो फुदुंनानै खोरोरो माबानोसै गगा मोननायफोराबो एसे हामथोसै बिराद माने गोसोआनो गैथारा दिनै ब्लग खालामनो लोगोफोर थेवबाबो बिराद ट्राइ खालामनानैसो आङो भिडिअखौ लादो आरो लोगोफोर मैयाबो सानसे होनाय जायासै नालाय ओमफ्राय दिनै माने होथारगोन ओरै होननानै खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंब्लाबो लादो आरो देहाखौ माने हान्थि मोनथाराखै मुलि जाबाबो एसेबो माने मोजां मोनाखै आरोना संहोलांबाय थानोसै र' सारायाबो दुंबाय नै नाखौ बरिया एवना लाखानोसै र' लोगोफोर ओमफ्राय माने आङो ना गोथांफोरखौ बेफोरबायसा थावजों फ्राम एवाबाथाय माने ओंख्रिनिखौबो मोजां मोनथाराहाय लोगोफोर ओमफ्राय आङो दायो बिराद मोजां एवबाय आरो ओमफ्राय एवनानै खारदैजों संगोन नालाय लोगोफोर नारजिखौथ' खारदैजोंसो फुदुंखायो नालाय ओमफ्राय दायो खारदैखौ मोजां होनानै फुदुंसिगोन आरोना खामफ्राम जालायनाय एवबासो माने मोजां मोनो आं जानला मोनला माने होब्राफोरखौ एसेबो साबजानाय मोना आं लोगोफोर नै बिदिसो एवो आं नाखौ ना एवनायाबो जाबाय नै लोगोफोर एवला एवलि एवना लाबाय ना सेङा माने सिथाबा नालाय ओमफ्राय लोगोसे नै नारजिखौबो सिफ्लेखानानै हरबाय आङो ओमफ्राय खारदै हरबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे ओमफ्राय बानलु एसे देनानै हरनोसै मोदोमफ्रुनो ओमफ्राय हाइजें होनोसै मोनबायबोहाय नै लोगोफोर आंना नारजि रोसिया मोदोमलायबाय आरोना हाइजें बिलाइ होनायजों नै लोगोफोर ओमफ्राय माने एसे साखिना नायनोसै र' खारदै संख्रै माबायदि जाना दं स्रां मोनलायनाय होखादो बानलुखौ लोगोफोर ओमफ्राय खारदैखौबो ओरैबायसा गोदै मोनलायनाय होदो गगा मोनबाथाय मा जागोन मा लोंगोन मोनोना ओंख्रिफोरखौनो बेखौबो फसाया माने सादखौनो मोना आरोना ओंख्रिफोरखौ जायखिजाया ओंख्रिफोरखौनो साद मोननो नागिरा गगा मोनबा बरिया लोगोफोर जाब्रां होनायजों हाइजें होनायजों बरिया जाखादो एकदम सुपारिट लोगोफोर बरिया